जोङो इडुकेसनाव सावरायदों जे बे इडुकेसनाव थाहैबाय जे मास्टारनि सर्टेज दिनै बिटिसिनि स्कुलफ्राव गोबां मास्टारनि सर्टेज आरो बे मास्टार सर्टेजनि खारनानो जाहैबाय क्वालिफाइड टेट टिचार माने केन्डिडेट गैया केन्डिडेट गैयिनि थाखाय एपइन्टमेन्ट होनो हायाखै दा बेवहाय जोंनिफ्राय स्पष्ट माने जोङो दाबि खालामदों जे बिटिसिआव मोनसे स्पेशल टेट पार्टि नांगौ मोनब्रै डिस्ट्रिक्टनि थाखाय बे मोनब्रै डिस्ट्रिक्टनि जायफोर इडुकेटेड जायफोर क्वालिफाइड माने केन्डिडेटफोर बिसोरनि गेजेराव मोनसे टेट पार्टि नांगौ आरो पस्टखौ फिलआप खालामनांगौ होननानै जों दाबि खालामदों बिनि उनाव 469 जन जिथु बिटिसिनि 40टा डिपार्टमेन्टआव बिटिसिनि डिपार्टमेन्टफोरखौ मोजाङै सालायनो थाखाय स्टाफ खमाव फिक्स पे लानानै बिथांमोनखौ खामानि मावनो होनाय जादोंमोन आरो बिथांमोना दाबो खामानि मावगासिनो दं दिनै बिथांमोना इलेक्सन डिउटिबो होयो COVID-19नि डिउटिबो होयो आरो दिनैहाय गावसिनि सार्भिसखौ बिथांमोना होगासिनो दं रेगुलार बिथांमोना गावसिनि साख्रिखौ होगासिनो दं दा बेखिनियाव दिनैसिमबो बिथांमोननि साख्रिखौ रेगुलार खालामनाय जायाखै बेखौ जोङो थाबैनो रेगुलार खालामनांगौ होनना बुंदों आरो बिथांमोननि साख्रिखौ बोसोरसेनि बारबाय दासिमबो बेथन होनो हायाखै बेखौ इमिडियेटलि बेथनखौ रिलिज खालामनो थाखाय जोङो दिनै हाउसआव दाबि खालामदों आरो मैयाहाय राजमेला फोथाराव क'क्राझाराव नन प्रभिन्सियेलाइज स्कुलनि टिचारफोर मेनेजमेन्ट कमिटिनि मानसिफोर फैनानै धरना खालामदों आरो इमिडियेटलि इलेक्सन समफ्राव बायदि बायदि पार्टिनि मिटिंफ्राव बिटिसिनि चिफआ जे कमिटमेन्ट होदों बेखौ थाबैनो जाफुंहोनांगौ होननानै बुंदों अर्थात प्रभिन्सियेलाइज इमिडियेट खालामनांगौ होननानै बिथांमोना दाबि खालामदों आरो बेखौबो जों दिनै हाउसआव उत्थापन खालामनानै दाबि खालामबाय थालांनाय जायफोर स्कुलफोर दं प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बाखि दं बेखौ थाबैनो खालामनांगौ होननानै जों बुंदों ओमफ्राय जोङो जि नुबाय मैयानि जिथु माने सेसनाव जिथुनाखि बिथांमोना जोंनो कमिटमेन्ट होनाय बेयाव एकदम मिसामिसि जोंखौ थगायदों हाउसखौ थगायदों पबित्र हाउसखौ थगायनाय माने बे 35 लक्ष जनसाधारनजों गाद्दारि खालामनाय जादों बिथाङा गाद्दारि खालामदों जे थांनाय पुलिसनि आखायाव थैनाय जोंहा जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि न'खरनो गभर्नमेन्टनि एक्स ग्रेसिया फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय एक्स ग्रेसिया होनाया एकदम गघात मिसा खोथा जोङो सोंहैबाय न'खरनिफ्राय जों मोनथिबाय बिथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय थाइसेबो फैसा मोनाखै बिथांमोना जोंनो फोरमायदों जेला श्राद्ध जायो श्राद्ध खुंनो श्राद्ध जानो थाखाय 1 लाख केस थाखा हैदों सोरबा गावसिनि पार्टिनि मानसिफ्रा बेखौ जोंनो फोरमायहरदों गभर्नमेन्टनिफ्राय थाइसेबो मोननाय जायाखै आरो होआखै आरो बिथांमोना दिनै बुंदोंमोन मैया साख्रि होदों किन्तु जोङो मैया फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय डकुमेन्ट्सखौ बिनानै नायबाय एपइन्टमेन्ट लेटारखौ नायबाय जे बेथ' एपइन्टमेन्ट लेटारबो नङा बेयो मोनसे वार्कार लेबाराव एंगेज खालामनाय मोनसे सार्टिफिकेट वार्कार केजुवेल वार्कार आरो बिथाङा हाउसआव होनदों जोङो दा फिक्स पे सेलारियाव जोङो साख्रियाव थिसनबाय होनना बुंदों बेबो मिसा खोथा एकदम मिसा खोथा बियो दा बेफोरबायदि मिसा खोथा बुंनानै जुदि समाजखौ मिसगाइड खालामोब्ला जों बिनि प्रतिबादखौ जोङो हाउसआव खालामबाय आरो लोगोसे मोनसे खोथा बुंबावदों जे बड'लेण्ड भवन गुवाहाटीयाव थानाय गेस्ट हाउसखौ मोनसे बड' कसारि अट'नमास काउन्सिलनो भारा होदों होननानै बुंदों किन्तु जों मिथिबाय दिनै भारा होदों बा ओरैनो अफिस सालायनो होदों जा बेवहाय आपत्ति गैया किन्तु हाउसआव बुंबाय भारायाव होदों किन्तु भारा होनायनि
दिनैसिमबो खुनु गरन्थ गैया भारानि माने जिथु माने रेन्टेल एग्रिमेन्ट जायो एग्रिमेन्ट कपि बिथांमोना जोंनो दिनैसिमबो गथायनो हायाखै मिसा खोथा भारा होनायनि रेकर्ड जोंनो दिन्थिनो हाया आरो खय थाखायाव होनाय जाखो बबे रेटआव भारा होनाय जाखो बिनि खुनु रेकर्ड गैया दा बेदि हाउसखौ बेबादि मिसा खोथा बुंनानै दिनै आरो मोनसे दिनैहाय माने समक देखायनो थाखाय मिशन आरो भिजन एकदम लिरनानै जोंनो फरायथिबाय बेखौ जों बोरै बिसास खालामनो हानांगौ जाखो रायजो राजाया बेखौ बोरै बिसास खालामनो हानांगौ जाखो दा जों बेखौनो बुंदो नोंथाङा गोलाव गोलाव लेक्सार मारिनो हागौ बास्तबाव रुपायन खालामनायासो गिदिर खोथा 35 लक्ष जनसाधारणा नोंथांनि बे भिजन आरो मिशनखौ नायनानै थागोन आरो जोंनि 46 जन MCLA नि कार्यकलापनि प्रति दृष्टि लाखिगासिनो दं होननानै जों दिनै हाउसआव आपत्ति खालामदों आरो जोंहा बुंनांगौ गोबां खोथा दंबावो जोंखौ बुंनो सुबिदा होआ लास्टआव जों बुंबाय जे बिदिबालाय नोंथांमोननि नाटक नोंथांमोननि बे माबाखौ लेखा फरायनायखौ जों मानो खोनासंबाय थानो होनबाथ' हाउसआव थानायनि खुनु मिनिङानो गैया नोंथांमोननिखौ जों खोनासंनांगौ जोंनिखौ नोंथांमोना खोनासंनायनि खुनु टलारेसन गैयाब्ला जोंखौ मा बुङो मास्टारगिरि खालामनाङा होनना बुङो आरो आं प्रमद बर'नि मास्टार नङाथ' प्रमद बर'नि मास्टार नङा प्रमद बर'आ बिसिबां फरायनाय बेखौबो जों मिथियो बिसि बुरजा डिग्री दं बेखौबो मिथियो बारा बुंनो सुबिदा होनो नाङा बिथाङा बुंनो नामा जों बुङा खिन्थु बुंनांगौ गैया माने बिदि समाजाव जोङो सोरखौबा मुं सुनोबो लुबैया आंनिख्रुइ बांसिन रायजो राजाया मिथियो साप्लाइनि बिथिङाव बेसेबां डिपार्टमेन्टआव केलेंकारि दङ साप्लाइआ माने थारमाने बिथांमोना बुङोमोन BTC गभर्नमेन्ट माने साप्लाइ गभर्नमेन्ट साप्लाइसो होजोबो डेभेलपमेन्ट खामानि मावा होनदों बिथांमोना 600नि गेजेराव 600 कौटिनि गेजेराव माने 300 कौटिनिबो बारा साप्लाइ होबाय 300 कौटियानो गैला अब्ला मा खामानि मावबावगोन डेभेलपमेन्ट माजों डेभेलपमेन्ट मावबावगोन साप्लाइ गभर्नमेन्ट नङैया मानोथो साप्लाइ होखो 50% एलोकेसना साप्लाइआवनो थांजोबबाय 10 मासाव जों बेखौनो आपत्ति खालामदों आरोखि धन्यबाद दे मोनाखै गोजाम आरो गोदान लानानै फारागथि जाबाय थादों बे बिथिङाव मा बुंनो दा बेखौनो होनबाय जे चिफ मिनिस्टारनि मोनसे इन्सट्राक्सन दं चिफ मिनिस्टारा मोनसे इन्सट्राक्सन होदों थांनाय 2020 सननि डिसेम्बरसिम गासैबो लायबिलिटिसखौ क्लियार नांगौ provided special audit आरो स्पेशल एग्जामिनेशन भेरिफिकेशन खालामनानै क्लियार खालामनांगौ होननानै बुंदों किन्तु बिथांमोना डिसिसन लादों जे जानुवारिनिफ्राय सेप्तेम्बरसिम बिथांमोना जेसेबां खामानि मावबाय बेखौल' क्लियार खालामगोन आरो बाखि माने 2020 सनसिम जाय थिकादारफ्रा जाय एजेन्सिफ्रा BTCनि सार्थआव BTCनि उन्नयनाव आरो फर्मेलि जायफ्रा खामानि मावबाय बिथांमोननि लायबिलिटिसखौ बिथांमोना क्लियार खालामा होननानै बुंबाय जों बेखौनो दाबि खालामदों जों बेखौनो दिनै हाउसआव दाबि खालामदों जे फुराना गोदान माने खोथा गैया लायबिलिटिनि सोदोबानो बेनो जाहैबाय दे होनांगौ मोननांगौ बाखिया माब्रै जायो जेला खामानि मावो जेब्ला फैसा मोननांगौ बेखौनो लायबिलिटिस बुङो दा नंखायनो गासैबो फुराना गोदान मिलायनानै जि गभर्नमेन्टनिफ्राय फैसा मोनो गभर्नमेन्टआ जेसेबां रिलिज खालामो बेखौ फैसाखौ पेमेन्टखौ खालामनांगौ होननानै जों दाबि खालामदों आरो बे खेत्रआव चिफ मिनिस्टारखौ आं धन्यबाद खालामबाय बिथाङा BTCखौ इन्सट्राक्सन खालामदों आप टु 2020 डिसेम्बरसिम लायबिलिटिस क्लियार खालामनायनि थाखाय इन्सट्राक्सन होदों बे इन्सट्राक्सननि थाखाय धन्यबाद होनाय जाबाय प्रमद बर' बिथाङा दुरबलथा दं साहस गैया तदन्त खालामनानै दाया माने नांलाबायनो हागौ लामानि थास'खौ मोदोमाव फुननानै लानो गियो बाथ्राया बेनो साहस गैया